बे बिथां प्रमद सारा जोंखौ थारमाने माबा होनानै लेंहरदों जे जोंखौ 27 जानुवारियाव लेंहरदों चेक होनो होननानै जों बाहाय जोङो चेक माबा लिस्ट गोलैनायखाय जोंखौ चेक होनो होनायखाय जों बे दाथ' लिस्टआव गोलैदों बे थांजोबदोंमोन खिन्थु बियो होदों चेकखौ 10 जनल' खालामनो हादों 12 जनमोन 12 जनखौ होआखै 10 जनल' होदों दा चेकआ ओरैबायदि खालामदों चेकआ गुवारथार चेकआ दहराव 2 फुटसो दंमोन बेखौ 9 फुट हवाइट माबा होनानै चेकखौ सायाव सिथाबदों बे ना कार्टन बादि नुदों आरो साइजखौ एकदम साइजथार ना कार्टन जेरै ओरै नुदों आंथ' ना मेगनबो सुबिदा नुवा नालाय आंहा ना कार्टनसो नुदों बेनिफ्राय बेखौ दिहुननानै जोंखौ केमेरा खेबदों प्रमदआ बिथाङा गावनो होदों ओमफ्राय ओरै माबा होनानै केमेरा खेबदों भिडिअ केमेराबो होदों दा आङो दा नुनो मोनबाय चेकआबो भुलनो आंखौथ' मेगना बारा थिग नङालाय माबा पास सुइनोल' दंनो आं खिन्थु पासखौल' नुदों बेखौ नुवाखै खिन्थु चेकआ 1 नम्बर चेक नङा दा बे चेकखौ बियो होदों आरो होखांनानै मिटिंबो खालामदों बिथाङा आं बे चेकखौ लांफिनजोबदों गावसोर दा जोङो 10 जनाव रावनाबो चेकआ रावबो मोनाखै लांफिनजोबदों गावसोरनो बेनिफ्राय आरो मिटिङाव मा होनो बियो जे न'खर गासिबो साख्रि होगोन होननाबो बुंदोंमोन आरो NDFB बे CSPनो जोङो गोजोनथाव होनो हायाखै आरो बिथांमोननोबो जे जा आं बिजनेस खालामना जानो आं बिथांमोननोबो होगोन उनाव सेस्था खालामगोन होननानै बुंदों रावनोबो खिन्थु चेकखौ हराखै चेकखौनो लांफिनजोबदों चेकखौ गासैबो लांफिनजोबदों दा बिटिआर सरकारखौ आङो दा आसा लादोंमोन जोङो बिसिनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै आसा लादोंमोन जोंहा गथ' गथाय थैनाय जोंहा मोनसे माबा लादोंमोन जे जोंनो सुबिदा होगोन होननानै बिराद आसा लादोंमोन खिन्थु रावबो मोनाखिसै दा ओंखायनो जोङो दा आसा खालामदों मोनफिनो खोमा होननानै जों दाबो बुंबाय थायो सरकारखौ दा बिथांमोना दाबो होनोनो आजिलै 27 दिनै माबा फेब्रुवारिनि 8 थारिख थांबाय दासिमबो जेबो गैया मार्चनि 8 थारिख थांबाय दाबो जेबो गैया गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन